So guys मोन बे भिडिअआ जावनाय नङा अब्लाबो नायदो लोगोफोर So guys नै एन्जर दै लुगासिनो दं ओमफ्राय नै मासे मोनहांबाय Yes एवख्लाबनानै जानोसै नोंखौ बायथा Yo एन्जर बुंगा ना मा होननांगौ ना बाथा सिरासोथाय लागायनोसै न' हनै आदा दैयानो बुंबायसो गैखाला बे So guys this is Anjor Lagao अरख्लाबजोबसै नै दै लुदोंमोन बेवहाय पाम्पिनजों बुंजोबबायसो गैला एन्जरानो बे मासे मोननायल' औ आंजों खेनसेनो लागायजादों बेथा गाइस आं नै बिगुर खुखांनानै माबाखांनानै आरिखांनानै लागावगासिनो दङ ट्रेक होगासिनो अरखिया जागोन ना जायाखैथाय हालदै थाव फुनखांबाय आरो गाइस नै गोमो गोमो जाहांबाय मोननायनि लामायाव दङ लागावनोसै हारसिं जाखुनांगौ गाइस मोन बोख्लाबला बोख्लाबलिसो जाजोबबाय नै मेगनाव एसे माबाबाय ओमफ्राय माबायदि जाखो मोनाखै नै बियो खानायानो मारै जाखो बोरमा सोलाखोनाय थांबाथां थैखागोनसो अबेसे जानोसै आया संख्रिखौनो लगायाखै So guys आं दा नै बानलुजों सामब्राम गुफुरजोंल' होबायलै दुन्दिया गैला ओमफ्राय नै बेदरखौ लगायनोसै बेवहाय ओंखामबो खुरखाबावबाय ओंखाम जानो एन्जर बेदर आदैमोन एन्जर बेदर बरिया दा रायजोफोर आं बेजों ओंखाम जानोसै नै आलु बाथोनबो दंखायो ओमफ्राय नै आलु जहलबावसो ओमफ्राय नैलै नै मैया मोनानि ओंख्रि आग्लायनायमोन माबा ओंख्रिफ्रानो आग्लायलाजोबो ओंखायनो हिन्जाव लालाबायनांसिगोनलै ओंख्रि आग्लायलाजोबोसो सोरबा लायोबा कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय गाइसमोन जाय भिडिअखौ मोजां मोनो लाइक खालाम ओमफ्राय जाय जावनाय भिडिअ नायनो मोजां मोनो ओरै गाहायफ्राव नागिरनानै बिबारिमोन माबामोनखौ जावलाबायनाय दङ निजिरामोनखौ जावलायनाय दं मोजां मोनोबा नायदो ओमफ्राय मोजां मोननानै जुदि गोसो जायोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम माबायदि जादों ओमफ्राय जावनोबा जाव आंखौबो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेबायदिनो गल बेल आइकनखौ क्लिक खालामनानै ला अलाव होनानै ला इन्टारेस्ट भिडिअ जावलायनाय भिडिअ नुनो थाखाय थेंक इउ फर वाचिं बाय